डिभिजनाव पास खालामनो हादोंमोन मोनसे आयदायाव लेटार लानानै बे आयदायानो जादों बड'। नाथाय दुखुनि बाथ्रा जोंना बिफाया अबथिरा जिउ गोमायो आबादथिलियाव खोथिया बोनो थांनायाव। बे दुखुनि जाबाय बाथ्राया जोंना दा न'आव खामायग्रा रावबो गैला। फरायनायाव गोब्राब जासिगोन, गोजौ सोलोंथाइ लानो हानाय नंला। दा सोरनिफ्रायबा मदद मोनोबा मोजां जागौमोन आरो। जोंहा साब्रै जाबाय, साबामोन ना। जोंना न'आव आइ, आब' आरो सासे बिनानाव दं। आंजों साब्रै जाबाय। आवगोलो साबामोन, दा साब्रै जाबाय। बेनि थाखाय आङो एसे बुंनो नागिरदों। जोंहा न'खराव रावबो गैला। आंनि हौवायाबो दाख्लैयो दुब्लि बारियाव खोथिया फोनो थांनायाव सारअन्थाइजों गावजानानै गोमालांबाय। दा आंनि फिसाज्लाया एबार मेट्रिक पास जादों। बे मेट्रिक पास जानायाव लेटार मोनसे लाखिनो हादों। बेनिखायनो आं दा आंनि फिसाज्लानि थाखाय आंहा रावबो खामायग्रा गैयैखाय आङो दा सरखारनिफ्राय एसे फिसाखौ फोरोंलांनो थाखाय एसे लुबैदों, हास्थायदों। मोनबा हामगौमोन बिदि सानदों आरो। एसे फोरोंनो गोब्राब जादों आं फिसाखौ। साथामबो फरायगासिनो। फिसाजोआ एबार थांनायाव मेट्रिक पास जादों आरो दुइसिनथारा एबार क्लास 2आव। दा जानाया गेजेर फार्स्ट डिभिजनाव थांदों। बेखायनो आं दा न'खराव रावबो खामायग्रा गैयिनि थाखाय खस्थ'थार आङो न'खराव। आं मालाय बेसेबां हाजिरा मावनानै फोरोंनो हानो बे फिसाफोरखौलाय। बेखायनो आं दा एसे सरखारनिफ्राय मोननो लुबैदों आरो। फिसाफोरखौ फोरोंलांनो थाखाय हा हु गैया, न'खराव जेबो गैया। हाजिरा हुजिरा मावनानै जायो। दा सरखारनिफ्राय एसे लुबैयो। बिथांमोनसिम आंनिफ्राय गोसो गोरबोजों मान बावग्रोबाय। मानोना नै जोंहा दिनै गयबारि गामियाव लिरथुम बसुमतारी, ओरैनो गामियाव बेंगा बसुमतारी होनो। दा बिनि फिसाला बिबिसन बसुमतारीया 2022 मायथाइयाव माने मेट्रिक फाइनाल होदोंमोन। दा बियादै फिसाया जोंहा सेथि थाखोआव पास जादों। मोनसे साबजेक्टआव बड'आव माने लेटार लाखिदों। दा बिसिनि न'खराव बिफा गैयिखाय थांनाय रबिबाराव माने बज्रजों हरखाबै जिउ गोमानांबाय। दा बेनिखायनो दा बिसिनि न'खराव रावबो खामायग्रा बा न'खरनि गारजेन गैयिखाय दा बे बियादै फिसा दा बिबिसना गोजौ सोलोंथाइ लानो बा एडमिसन लानो थाखाय दा एसे न'खराव जेंना जादों। दा बेनि थाखायनो न'खरनि बिमा आरो फिसा ज' खौसे जानानै दा बेखौनो फोरमायनो लुबैदों। साफ्रोमबो रायजो राजा आरो जोंनि सरखारनि सायाव जाहाथे अननानै बे बिबिसन बसुमतारीनि थाखाय गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय सोरबाफोर अनबायबाय होननानै हेफाजाब होयो नामा, बेनि थाखाय न'खरनि जानानै बुंनाय जाबाय। आरो जाहाथे बिथाङा बे रायजो राजाफोरनि अननायनि गेजेरजों सासे जात फरायसा महरै गोजौ थाखोआव फरायनानै सोलोंथाइ लानानै जाहाथे गोरों गोरा जानानै गावनि आथिङाव गसंथानो हानाय बा न'खरनि बिमा आरो फिसा दा बिसोरो फरियाल माने साब्रै दं। दा बे फिसानि सायावनो दा बरसा जानानै थाबाय। जाहाथे न'खराव मोजाङै सोलोंथाइ मोननानै जाहाथे न'खर संसार खुंनो हानाय लामाखौ मोननो हायो। बेनि थाखाय दा न'खरनि जानानै साफ्रोमबो रायजो राजा बा सरखारनिसिम बेखौनो खावलायनानै आङो बिबिसन बसुमतारीनि देग्लायनि एडमिसन लानाय थाखाय सोरबाफोर अनसुंथाइ हरब्ला न'खरनि जानाय बयबो गोजोननाय मोनगोन। दा बेखौ न'खरनि जानानै फोरमायनाय जाबाय।